नै स्टेजन जादों बाहाय दतमा हालाम सिङाव थानाय एसे थारिङाव माबा मा होनोमोनलाय बिदिखौ सन्दपारा गामियाव लोगोफोर थारैनो गारिया नै गिरिबोदों लोगोफोर नै गारिया नायलाय मा अबस्था जाजोबदों बाइक सेबजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय नै सिङाव नायलाय सिङाव नङा गंनै फुख्रियावसो आयै हाबाब महाभारत जाजोबखादों नै जोंना बाइकआ हेभि बावसोमोनना लोगोफोर माबायाव मलानदुब्रियाव लोगोफोर नै सिङाव मानसिफोर दंमोन नामा सिङाव मानसिफोर दं नामा बाहाय मानसिया बोरै थाङा लोगोफोरनि मानसिया दैयाव गलांदों खोमा ना नोंथाङा फंनैसो होनलाय मा होननो सानदों बोरै जाया दा नै आसुरित सानदों लोगोफोर गारिनि मडेल नायलाय मा मडेल जादों नायलाय गारिया माबायदि मडेल जादों बिराद गिदिर मडेला गारियानो आयै सिबाय अन्थाव बाथाव लोगोफोर थेंक इउ प्लिज